नायदो नै सोर बोरै बोरै बेस्थ' सासे ओरै खानाय सिननानै बेस्थ' आंहाबो सिनजाखांबाय ना माजबाराव माखौ खिन्था होनदों माखौ खोन्था होनदों मा नायदों लोगो फट' मारायनि फट'खौ नायो जाबाय फैसा हरदो बिनि मा हरदो हरजायो हरदो नोंसो लाखादों माथो आयौ साबा फुगार खानाय सिनाबाय नै मा खानाय सिना जेबो लाब गैया गोजौ दोनबाय खर'आव हे नोंना खानाय गुरजिनो सिनजादो निग्रुनियालाय निग्रु नंखायो मा थुबाय थादों नायब्रा माजबाद टाउनलै जोंनि नै थाव सोनोसै रायजोनिसोब्ला बोसोनांगौ मानसि नै जोंना रं नाम्बार नायनो सासे एकदम नायनो लिंबोथारगौ आरो ना गोजोननाय दङ बेसेबां सोयो 150 सोबाय नै थाव आं सार नोंसोर 500 लादोलै जियानो जा मा जाला जा वा फैसा 1000 होबाय आरोना नै 500 होबाय मानि होखो गावसो मिथिगौ दासो खोन्थायगोन बाय नै 400 तेल हमो तू ड्राइवर पैसे कारो दे जाबाय बारा तेल होनाला दे सोरनि हटेल लाबगोन अबे मा होनदों अबे सिख्ला मोजां हाबगोन ओइ 12 होनबा 12 जाबाय दा ओरैनो नै हाबनोसै हटेलाव नागै ओरै बनायदों नै ना बिनि हटेल लाजासिगोन नै जों दायो हेल' नै गासिबो नै जाग्राफ्रानो माखाय एकदम हेभि खान माखाय सेर फिसा जाबावा जाहैदों थारमाने सेर गिदिरासो जायोमोननो सेर फिसाखौ बायजानो गिदिरखौ आरो अन्थाइयानो नै बेटाया सेर फिसा सोलिखाया बेजों एकदम बायहोनो नागिरखायो ओमफ्राय गारिया सोरनाव दं नामा गाइसमोन गारिया बेखौब्रा आं फुलिखौ दै बै बेखौ दिखोनसै नायखौनो लायो ना आमिने देखाय हा दा मा जागोन हा मा अर्डारखौ तुलाखिन मा अर्डार आया मा अर्डार होलाय जाखो चाउमिन चिकेन बेदर दा गोखै जायल'खा मा होनदों बेदरनि दा चिकेन जाहो होननानै नोगोद देखनायनि थारिखफोर दंखायोलै गावसोराव नामारनानै गिदों गोसथोनायखौ ओमफ्राय जोंनावसो देखनाय थादों मा होनदों नों मेनेजार थागोन रेस्टुरेन्टनि बे दखाना सिख्ला दोनबा आरोना 10 स्टार माबा जानो बेटाया माबा मेनेजार जालायबावगोनसोनो फरायनानै एसे फरायसाबदों 10 स्टार हटेलनि मालिक जागोन आं माबा 99% मोनदों ना खोन्थाबा आइथिया जानानै मोनसेबो खेला रोङिनासो आं मारै आइथिया जानानै ग्रेजुवेटआव मार्कशिटखौ 99.99 लाना हादों 1%ल' खम नों मोदोमाथ' डेन्जारखा जिएम खालामग्रासो नालाय है जिम लायाखै दा लागि लाबा सात आमेरिकानि माबा नुलायबावनो जाबाय मा लाबोयो नायनोसै र' दे वाइफाइ हर आंनि दखानखौ नेना